खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समाव फिन सोमावसारनो थाखाय ओंखारदों BKWSC नि 10 लाख बर' सुबुंफोरा नंगौ बे समाव मोनसे गिदिर खौरां बे समाव जुदि बिथांमोननि जेंनाफोरखौ बिथांमोननि जे जेंनाफोर बे जेंनाफोरखौ सुस्रांना होआब्ला आरो गुबुन फारसेजों जाबाय थानाय 11थि UBPO नि जे बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमायाव आसाम सरकारनिफ्राय थामहिनबा बे समाव आसाम गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय जुदि मोजां खौरां जुदि फोसावाब्ला थामहिनबा मेसेज जुदि मोनाब्ला बे समाव फिन सोमावसारनो थाखाय बिथांखि लादों UBPOआ मोजां रादाब होनो हायाब्ला जोंबो फिन जांख्रिफिननायनि हाबाफारिखौ जों लागोन होननानै मैया डेलिगेट्सआव जोंहा थांखि लानाय जादों। थारैनो मख'नांगोन जिहेतु सोलिबाय दङ 11थि बोसोरसालिया जुथुमा रङियानि जाजि खनायाव जे 7 खालारनिफ्राय जागायदों थामहिनबा दिनै नैथि सान बे नैथि सानाव जुदि आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय मोजां जुदि खौरां सौफैयाब्ला थामहिनबा मोनाब्ला फिन सोमावसारनो थाखाय बे समाव थियारि जादों बिटिआरनि बायजोआव थानाय 10 लाख बर' सुबुंफोरा। गिबि मन्थ्रिया जोंनो मोनसे मोजां रादाब होनो गोनांमोन नैबे मेलनि गेजेरजों आरो आसामनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर मनज पेगु बिथाङा खिन्थु जों दिनै नेनानै दङ बिथांमोना जुदि नैबे मोजां रादाब होनो हायाब्ला जोंबो फिन जांख्रिफिननायनि हाबाफारिखौ जों लागोन होननानै मैया डेलिगेट्सआव जोंहा थांखि लानाय जादों। थारैनो जांख्रिखांमारगोन जांख्रिगोन सिगाङाव जेरैहाय जांख्रिदोंमोन नंगौ बे समाव मोनसे गिदिर खौरां बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो जानाय जे बिटिआरनि बायजोआव BKWSC जादोंमोन आरो बे लेखायै बिटिआर ओनसोलनि बा बिटिआरनि बायजोनि सुबुंफोरा आलादायै BKWSC मुङै मोनसे गाव हायुङारि खुंथाय मोनदोंमोन आरो बेयो जाबायदि जानांगौ थामहिनबा बेनि सिमा बियाब आरो बिसायख'थि खुंनाय बे बिसायख'थि खुंनाया दासिमबो जागायाखै आरो बेनि सिमायाबो दासिमबो थि जायाखै गामि सोसननाय बे सोसननायाबो आथिखालाव थि जायाखै आरो बेनि अनगायैबो बियाब दानाय बे बियाब दानाया जायाखै आरो बिसायख'थि खुंनायनि बेलायावबो दासिमबो जाफुङाखै जायखौ लानानै गोबां जेंनायाव गोग्लैदों BKWSC नि खुंगिरि बिथांमोना आरो दिनै UBPO नि मोनसे हाबाफारि जाबाय दङ रङियानि जाजि खना बे जाजि खनायाव नैथि सानाव दिनै हाबाफारिया सोलिबाय दं आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो थामहिनबा 11थि बोसोरसालिया जुथुमा UBPO नि बे UBPO नि गेजेरजोंनो आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नङाब्ला बिथांनिफ्राय फैनाय जे मेसेजफोरा मोजां जुदि जायाब्ला बे समाव सोमावसारनो थाखाय थियारि जादों बे समाव UBPO निफ्राय आरो बे बाथ्राखौ बुंथिदों UBPO नि आफादगिरि बिथां न-मनरनजन बसुमतारी बिथाङा गोख्रों रावजों बुंथिदों बिथां न-मनरनजन बसुमतारीया जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय आरो गोजोन गोरोबथाजोंनो फैफानाय BKWSC नि माखासे जे जेंना जेरै मख'नांगोन जे बे समाव गामि सोसननाय बियाब दानाय आरो बिसायख'थि खुंनाय बेखौ थाबैनो खालामनांगौ थामहिनबा बे समाव मोजां मेसेज फैनांगौ BKWSC नि थाखाय जुदि मोजां मेसेज फैयाब्ला बे समाव सोमावसारनो थाखाय बिथांखि लाबाय थामहिनबा थान्दै मेलनि गेजेरजों गोख्रों थांखि लाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां UBPO नि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे दिनैनिफ्रायनो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बिथिंखौ लानानै सोमावसारदों आरो बे सोमावसारनायखौ UBPO निफ्राय गाहाम हामलायनाय जासिदों होननानै फोरमायथिदों बिथां UBPO नि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा बर' फरायसा आफादाथ' दिनैनिफ्राय जागायबाय जांख्रिनायखौ माखासे सोलोंथाइनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय माखासे फरायसालिनि जेंनाफोरखौ लानानै बिथांमोना जिहेतु जांख्रिदों बेखौ जोङो जोंनिफ्राय मोजां गाहाम हामलायथि बावहरदों बिथांमोननिखौ आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव सिगांनि सानावबो जिहेतु बड'लेण्ड सोमावसारनायाव गोबां बिटिआरनि बायजोआव थानाय सुबुंफोराबो गोबां जिउ दान होनो गोनां जादोंमोन गोबां मुंख्लं जादोंमोन बै जायगानि सुबुंफोराबो नाथाय बे समाव
बे समाव BKWAC नि गेजेरजों बे समाव नांगौ बायदि जेंना बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बे गुबुन मोनसे लामा नाथाय बे जाफुंसाराबा सोमावसारनो थाखाय जों बे समाव रेडि होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां UBPनि आफादगिरि मनरनजन बसुमतारिया थारैनो मख'नांगोन जे बे समाव BKWAC नि जेंनाफोरा बोस्रां जायाब्ला बे समाव सोमावसारनाया फिन जाफिनगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि आरो गुबुन फारसेथिं बुंनाय बायदि बिथांमोना बुंनाय बायदि बे समाव सोमावसारनायखौ गणतान्त्रिक बायदि बा सुबुंखान्थिनि नेम बायदि बे समाव लांगोन होननानै बाथ्रा बुंदों मानोना बे समाव सिलाइ बारुद लानानै सोमावसारनायनि सम गैला होननानै बाथ्रा बुंदों बिथां UBPनि आफादगिरि बिथां मनरनजन बसुमतारिया बिथाङा बुंथिदों जे बे समाव सुबुंखान्थि दारा बायदि बे समाव सुबुं सोमावसारनाय लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां BKWAC नि आफादगिरि बिथां मनरनजन बसुमतारिया दिनै जिहेतु गिबि मन्थ्रिया फैनायनि बाथ्रा फैनो हायाबाबो बिथाङा निश्चय मोनसे मेसेज हरगोन होननानै आं मोनथिनो मोनदों दा बे बेलायाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु बर' हारिनि थामोनथाखौ हमथानो थाखाय गोजोर खालामनो थाखाय राजखान्थिनि मोनथायफोरखौ मोनजोबनो थाखाय जिबिलाक जोंनि सोलोंथाइ जोंनि रांखान्थि भाबै दावगानो थाखाय जिबिलाक जों खामानि मावबाय थादों जिबिलाक जोङो जिहेतु जों थामथि बर' गोजोन गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफादबो जाबाय आफाद हिसाबै जोङो बिटिआरनि सुक्तिनि जिबिलाक दफाफोर दङ बेखौ मावफुंजोबनायखौ जोंबो हास्थायो आरो बे हास्थायनाय लेखायै जोंना बिटिआरनि बायजोआव जिहेतु नैबे थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जों बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल मोनसे मोननो हाबाय बे काउन्सिलखौ दिनैसिम गामि सोसनाखै बियाब दायाखै बेखौ बिसायख'थिसिम लांनो हायाखै बेनिखायनो जों आसाम सोरखारखौ नारसिनबाय थादों नारसिननाय बेलायाव गिबि मन्थ्रिया जोंनो मोनसे मोजां रादाब होनो गोनांमोन नैबे मेलनि गेजेरजों आरो आसामनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर मनज पेगु बिथाङा खिन्थु जों दिनै नेनानै दङ बिथांमोना जुदि नैबे मोजां रादाब होनो हायाब्ला जोंबो फिन जांख्रिफिननायनि हाबाफारिखौ जों लागोन होननानै मैया डेलिगेट्सआव जोंहा थांखि लानाय जादों थारैनो जांख्रिखांमारगोन जांख्रिगोन सिगाङाव जेरैहाय जांख्रिदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादाथ' दिनैनिफ्राय जागायबाय जांख्रिनायखौ माखासे सोलोंथाइनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय माखासे फरायसालिनि जेंनाफोरखौ लानानै बिथांमोना जिहेतु जांख्रिदों बेखौ जोङो जोंनिफ्राय मोजां गाहाम हामलायथि बावहरदों बिथांमोननिखौ जों बावहरगोन आरो जोंबो जोंनि लुबैनाय मथे जुदि जायाबा बिटिआरनि बायजोआव जिहेतु 10 लाख बर' दङ जिहेतु बड'लेण्ड सोरजिनो थाखाय बिटिआरनि बायजोआव गोबां गोदो मुंख्लं जादों गतिके जोंनि मोनथायखौ मोननो थाखाय हारिनि जिबिलाक जातीयताबाद बा माहारियारिबाद बेखौ रैखाथिनि थाखाय जोंनि राजखान्थि मोनथायफोरखौ बिनानै लाबोनायाव डिमान्ड खालामना लाबोनायाव जों मोनफ्रोमबो जिल्लाफ्रानो जोंनो साखा-फारा जानानै दङ जोङो जुदि जोंनि साननाय मथे जायाबा जोंनि लुबैनाय मथे जाफुंजोबाब्ला जोङो फिन जांख्रिफिननाय हाबाफारिखौ लागोन सिगांनिख्रुइ आरो गोख्रोंसिन मा रोखोमनि जांख्रिखांनाय लागोन जोंथ' डेम'क्रेटिक भाबै जांख्रिखांनो गणतान्त्रिक पद्धतिजों जिबिलाक आन्दलन डेम'क्रेसि भाबै हाथियार लानानैथ' जांख्रिनायनि मुगा गैला डेम'क्रेटिक भाबै जों बोरैहाय जांख्रिथानो हायो गणतान्त्रिक पद्धतिजों जिबिलाक मोनथायफोर दं बे मोनथायफोरखौ सम थासारिखौ नायनानै जोङो बेखौ खालामगोन